मथा पाया जदि न पाइ थांगोन हंगांके ओ दफासे पाइ थांनाय ओ दफानि सिनि मुंसे कमावै थांनाय आबनो कमाजोंना कियोसे जराबाय गथबै चिंतिनिओ जराओ दफानि सिनि मुंगो थांनाय नागमानि बागै तिप्रा मथा तिनि चबा कतर खलाय दंगो चिनि बुबाग्रानि दै दलमानि मिसिंतै बेलाय खायक क केबो वानसु गेवै केबो कुथुके नाहारिनायावै हाकसालनि नाहार मुंनो हायकेबा थिनांनि नाहार मुंनो नाहारिनायावै व्यक्तिगत कोनो किसुंलाय माबायनोसों अबाहायके कग्रक थालायसानिओ आंनावनो कयनाय निनि नगबो चेराय खनाय दङो आनि नगबो चेराय खनाय दङो मंनि थिनांनो वानसुगै दफानो फियकनानि बागै तिप्रा मथानि चबा कतर जतन फान बक्सिं जाबायदि हिसां कबंनानि मुचुं ते तामने बागा सुचाय टकलायख्या बर्तमान बीजेपी सरकार तंगतै तब विभिन्न राजनैतिक दलनि बीजेपी जयनिं खालामनानै आबनि कारण तामो आबनि पेशने तामो षड़यंत्र तंग हेकेबा तामो बंनि वानसुं मुंतंग जों किसापान वानसुगै नादोना नाया किन्तु वानसुगै नायनानै दरकार दङ तानि बागै चिनि बुबाग्रा ताबो रेस करै चिनि दफाना यक सामारनानि बागै भारत सरकार बाय आलोचना चलिबाय दङ अ जराओ चिनि दफानो विभिन्न राजनैतिक दल tlangै फुनुगै चिनि दफानि सानमुंनो मानथाय माना नाय तंगानि न सेप्लेनानि बागै जे सामुं तानि तंथानिओ मियानि हायसालो वारुक चयथां गायनि सानाय र बरमनि कारणे न चिनि मानथाय केप्लेनानि दिगि थांनाय आबन बागै आं सानानि मुचुंगो तिनि नों तिप्रा मथानि बिरोधी फानो खाय तंनि खलायदि नों सीपीएम खलायदि नों कांग्रेस खलायदि नों बीजेपी हायपन नों मुक्सार नायसिक जाका तामंगे तिप्रा मथा बुबाग्रा तामनि बागै चायतो होइतों ए तिप्रा सरमनि मानथाय तिप्रा सरक सुसन खलायजागै तमनि तिप्रा सरक सातक जाक तंमनि तिप्रा सरक यक समामानानि मुचुङै सातनि थैना कलम तैसनामै चबा दिन कलमा बिसि कलमा लगै खलाय तंमनि आबनि याकनि मुक्तिरनानि बागै दफानो मुंसाना मुंसा तुबिर थाबायनानि बागै चायतो होइतंमनि जरा आं नरनाबनो सानाय तिप्रा मथानो नों व्यक्तिगत साजाग्या फानों तंदि हायपनो तिप्रा सानि मानथाय मानखांके नोंबो माननाय नों तिप्रा मथाया फनो अ कग्न चिंता खलायनो मानानि जराओ बुनि दफानि बरक बाय बुनि राजनैतिक दल बाय नों फेमलक जायगावै नों बान्दी जायगावै नों जे जागाव तंखा आ जागानो चुपचाप तंगै तंजाबायदि तामनि हिमाले दफा ताबु मुंसाया मुंसा बुबाग्रानि बिसिंतै तुबुय नानि थांतानिओ ओ तिप्रा सारक मानु माने न सीपीएम खलायने तिप्रा साबो माननाय बीजेपी खलायने तिप्रा साबो माननाय वारुक चयथां गानि सानाय तिप्रा साबो माननाय आबनि बागै जों माननानै न चिंता खलायने तिनिनि हायसालो बुबाग्रानि चबानि खरां नरक जत्तन खाखु फुरबाय आनोसे हामजाग्या फानो बनसे हामजाग्या फानो बुबाग्रानि रिंमानि खरां न दफाना हामजांमानि न नरकबा हामजांमा बायखेन तिप्रा सारकनि यक समा मानानि अ जरानो तुबनानि बागै तियार तंगै जादि हिसां कयनानि मुचुङो जों आगिरगो बुरा बोरथिबाय साजागो ताम साजा आगि चेराय रगो जों माने नाय दिरखनि दागि जागब्ले माने नाया जों सेलेरो थांया कखनाया बसै बुसु रगबाय गे जों साजागो अरे थांनाय नाबा दादु नन मति रबानो न नाहारि रबायके आनि दादु खरसा दङो ब हंके हादा कायो बाजानि कित्रा पाइतो हादा फ्रानै काराया तानै दुमा मलिउ गे आं बबाय जरा जरा हादा तानो कित्रा मलिनान बागै दुमास नमना बागै बानो तामसा दादु हादा ताननि न आं थालिक सारनाय ओंगे मासा yang थांगा तेवाइसाफोरखौ चिंतामोन खलायनो नायामो किन्तु आ जराव कुमुनतनो दङ थालिक बिनथानि किन्तु पुइलाव करिफा नों माखना आबो हायनो चिंता मंलाय दंखाबा जराव खा तामनि साजागबा दादु न थालिक सारन ताम फैदिके नोंआनो चास जारियाब्ला वाइसाफोरु कक फिरबले आफरो बुरा तामसा थागु हिंजांनाय बुसुंनो ओ चेराय रक्तै साइ बुजिलिया बाइग्य करिनो दा बाइग्य रिमान बुक करिनो दा बुक रिमान नङै उतुक जाबो तामा जों माना मुचुंनाय र नायतुंनाय र मानानि मुचुंमा बाय कोनो कोनो जराका सालायपाबो कक चामसे जतनो सियो तिनिले गुजाङै थांके मादा मानो बर रग उस्ता खुय खोनाले कानाङै थांके बर रग मादा मानो थुतायै आबो हायकेनो चिंता खायै ओ बर हायकेमा माया अंके बन तिनि नक दुगला मन खायसिरि सिनाय हिमप्रु गुजाङै हासेवै थांगंका बा खुयाङै थांमा हाय ताबो बुबाग्रा
এই ত্রিপুরা সারংনি বাকি তুবুনানি মুংসানি চাই তো কই তংমানি জরাবো কেবো কেবা সাও ত্রিপুরা মাথা বুদুক চই থাঙ্গাপু কেবো কেবা সাও ত্রিপুরা মাথা কসকরি খেপু কেবো কেবা সাও ফালিকি বিকাপু কেবো কেবা সাও বরসমি রাং চালাই খেপু আম থেকে সাবো সা আম থেকে সানাই রকে দ ফাইয়ক সামামানো নিলে কেবেংনাই বড় বো বড় আবো চিন্তা মা খাইনাই হাইনে বাকি আং সাও नोंगानो व्यक्तिगत चाजाया फानों दंनि हाइपनो निनि यक सामा मानानि निनि अधिकार मानानि निनि बसाबती फाइनाय जरा चाकरी कायसा मानानि सुजुग फाइनानि नाय दंमानि नों ता केबें जादि आबो सां सानानि मुचुङु अबन बागैनो चुंमिया नुखा बबाग्रानि बिसिंतै टिप्रा सारो मानथाय मानानि थांथानिओ आबोनो केबेंनानि बागै बुनि बर्र फाइबान्दी फाइकेतामा बुनि बर्रनि बान्दी मावनो चिनि बर्रको तैसा याप्रि लायै चिनी बर रक्ताइसा थांलायका हाइने बागै नां साव न काइसा हिक्साय जेसे पानो वालायदि तालसा पानो बुमा नगो थांनाय दंगैदि बिहि खनजांनाय बोसाय बोसा बिनि नक नुखुंनो खातां जामानि बाय फाबो फायरागिया साबो सायरागिया बोखावान सगै दङ बोसाय बोफोरो थांनाय न से माबा हाइनो जों दफानि जत ताखुकतै बुखुक जोंनो बेंगाय सामानि कयया खाकोफोर बायसिं लाम सगै दङ तामनि बागै दफा जों चाप जागै थामजाखै निनि हानि नग तंनाय चेराय रंनि बोसकांनि थिनांनो जों कचों केतलांनानि बागै फायदि जों बाक्सा नांगौ बुनि राजनैतिक दलनि सिलाय चिनि दफा बाय तिदुलजा ओ बदलनि बिसिंतैनो चिनि दफा यक सामा माननाय बुइ कुनो दिनो फानो ननो यक सामानि रेगला आबन बागै सालायब्ले दय खाओ चिरा खाओ बातेर समान नाफु मासिको पिसिको माয়ের समान ना हिने 10 कक साबले से माबा हाइनोब्ले दय फानो चारि रम फेफानो चारि फो माइनि समानिया फो चिन एमडीसी सारा खुजागै केक साइ फाइकेना हाइफोरा मायाव खुइमाने हामियाब्ले गपा आबन बागै बुमा क्रि जरावो बिनि बतय जिग फानंथों बीपीआ जिग फानंथों जेसग आदर खाय फानो हिंदी बुमा सग आदर खायमियाब्ले जेसग फानो मिया हाइदिनो गबागै मतम सुइ दलत लांग थानि एई फेलेग रमै भारत माता की जय हिनि चिरि खौरित लांग थांखना हाइफाना सालतामनि परंके बन्नना तैसिनिलिया ताकुक जं थियाबा এই দফানি বাগै চবা খাইনাय नन सिनियापा नों थांथों नों खरकसा दफानि बरक टिप्रासा दफानि बागै चबा खायै 20 बोसोरनि पाराफान यक सामा मानथों साबमान अरनि टिप्रासा नन बुमुं बथायमाय आपा नोंथों यक सामा टिप्रासासिम मानो हाइनि बागै आं सानाय फायदि टिप्रासाङै दफानि बरकङै दफा यकनानि सामुङो ता केबें जादि आबो जदि नों केबें खांखि सालचा निनि नकनि चेराय खनायनि नन प्रश्न खायनाय टिप्रा मता बुबाग्रानि बिसिंतै चबा खाय दंफोरो तामनि बागै नों वारुक सय थांगानि सावै बान्दि ओइ ताताल सावै आ बदलना हामिया सावै दफाम यक समा मानानि सामो केबें दादु हिंजांनाय केवबा मामा हिंजांनाय केवबा काका हिंजांनाय केवबा जेठा हिंजांनाय आ जरानि बुखुगो बनतामो उत्तरिनाय बनि बागैनि सावो फायदि जरा तावगो लाई थांयाको जरा चिनि याफावनो दंखो जरा चिनि बसकाङनो दंखो जों हायनो हाय जलिमानो पगै हामजांमानो बसकाङो तबोय बाक्साके दफानि चबानो कतरके खरांति सावै याक बा याक बाक्साके याप्रि बाक्साके दफानो यक सामार लायनि चबानो खायनि बागै समायताङै तैसा किफली नंखर जाबाय दिहनिनो तिनि नङै थानियो कयमानि याफारो ओ कयमानि बिसिंतैनो किसिसा कक सामानि आं अरनो मथाका जतननो खुलुमका बबाग्रा इग्लकथों बबाग्रानि बिसिंतै चिनि दफा दातिनो यक सामा मानथों टिप्रा मथा लंले जतननो खुलुमका हामबाय